नागिरदों आयै ना सोरबा आलासि फैयो सोर फैनोसै नैबे दाउ जोख्लिखौ खाथाखौ लायैखाय हमनो नागिरनायानोलाय आं हमजाया फांसिया आयै मोननोसैमोनहाय बे नोंदाया कलेजाव थांनाय समाया दाबो जायाखै रैसुमै मानोथो दाबो लेंहरदिया आया बावदोंसो आदा नोंहा कलेजाव थांनाया समा जानोसै माबाबानो जाबायानोथ' आंथ' दाउ सेराव बावाखै बावाखैसो मोनगासिनो दंथारो ओइ बांबुला नों सिनदो हा दे आं थांसै थांदो दा दसे उनाव संख्रि थुख्रा थिग खालामजोबगोन बे बनखौ ओंखामा जाखैथ' खुरबाय ओंख्रिया गोथाव जादों माथो नुदों जेब्लाबो गोथाव जादों सोर आं सङा संबाय नालाय आलुनि ओंख्रिया हले सोरबा पियर हले जादों गोथाव जाथारदों होनलायबाय दाना मोनजोबाखै होनलायबाय नोंखौनो र' ओंखामखौ मोननो होनोना नों थावाखै मोनाखैबोनो दाना थाबथा गुलायनाय जादों नों र'ना आं होनदोंसो मैगं थांखि जादों नाथाय ओंख्रिया खोब गुदुं गुदुं जाथारदों आलुआ नै जोंहाथ' सागोन नामा जानायखौबा मालाय आइया बिदै दैहोनो खानायानो आंलाय जाद' ओंखामा जिबाजिबाय जायाखैब्ला दिनै हाबानिया बेखौनो गैया नोंहा प्लिज पादन मी उनावसो मेगना दं आरो बेना नों बुंनोसै सरना हारि आरो हादोरनि गेजेराव देरसिन सुथुर सोर I cannot sir You mean Haya? You? जाय गावनि हारसिङै साननाय हनायखौल' सुंनानै हारि आरो हादाबनि खहा खालामो बेनो हारि आरो हादाबनि देरसिन सुथुर सार Yes, right. Sit down. बारखौ नुयोब्ला बेरासिफोरा फैखायो नोंथांनिथ' गोरोन्थि बिबारखौ सायख'दोंमोनब्ला लोगो मोनहैदोंबा नोंना बिदिनोसै बुरैनानै थैब्लाबो बे आखलानो थांफासिनो हौवानि फिसाया दाबसिनिफ्राय फैब्ला दै गांनानै फैदों ना अर नांनानै फैदों खामफ्लाय दख'ना होआ मुङा फैस्लाब मोननि बाथ्राखौ सोङो मानो बावलायलाङोहाय आनै बे रोंदाव फाग्लाबोनायनो मा ओंख्रि सङो माथो ओंख्रि संखानो रोंदाव जालायो मुलाजों ना गोथांजों हा दहाय गावसोर गुरहैनाया बोथिसे मोनबोदों नालाय बेखौनो संनो थिनदोंमोन आरो आं बिसोरना बिदिनोसै मालायनि मोनजाब्ला बयबो दाखा उदै होनदों माखौथो
हा धरनाया कलेजनिफ्राय सफैयाखैनो दहायबो फैदों हा बहाथो थांदों खर' सादोंनो उन्दुदों आरो मा ओंलाय बे ओंख्रिया मा संनानै होयो संनानै होदोहाय मिन्थिलाय लाङा आङो बेखौ संबा बे जाया बैखौ संबा सोरबा जाया जोंना आइ नों देहाखौ माबायदि मोन्दों नों देहाखौ गाज्रि मोन्दोंब्ला नोंहा न'खानो खिन्था आइ दिन दङ ना मिथिबाय आइ आयौ गसाइ नों फिसा सासेल'नि गोसोआव दुखु दाहो आंसो मिथिसिगौ आइ आंनि गोसोआव मानो बारहुंखा बारदों फिरि फिरि अखा हादों मानो सारन्थाइ गावदों आंसो मिथिसिगौ आइ दंमोन आइ देहाखौ बारा मोजां मोनैखाय थांला आङो बेखौनो आदाखौ कलेजाव थांगोन नंनानै ओंखामखौ हाखु दाखु संलायथारदां नों थिगखौनो सानदोंमोन बिनानाव आरो थांगौमोनबो आरो थांगौमोननिफ्राय मा जाखो बुंदो आरो माने मा होननो नागिरदों होनदां लोमजाबा थांगौमोन होननो नागिरदोंमोन आं हा लोमजादोंब्लालाय माथो थांबावनांगौ जाखो बिदिब्ला स्कुलाव थांसै आदा आंहा समा जाबाय मेट्रिक फाइनालाबो बावथारला थांदो थांसै आदा आंहा थांदो मानो दाबो फैदिया दिनै सुदेमा ना माबा जाबाय नामा ना लोमजादों मानो हारसिङै थाबाय थाखो जरना सोरथो दं आंहालाय हारसिं थायाब्ला हारसिं उजिदोंमोन हारसिं थांफिननोसै बे जोनोमाव नोंहा मा जादों जरना नोंनाव बालाहामा बिखायाव सिन्देरनाय बारमोदायखौ नोंनि साना मेगनालाय बहाथो नुसिदों नोंहा मानो दिनै एसेबां दुखु जरना बुंनो सानबाय गोरबोनि खोथाखौ अनजालुनि सिङाव बुंनो हायैनिख्रुइ देरसिन दुखु सासे सिख्लानि गोरबोआव गैया सुदेम आइदना दा कलेजाव थांदिनि आं लोगो फैनांगौ नेदोंमोन नोंसोर माबायदि लोगो लामानि ना बिनि आं नोंसोर बादि नङाहाय आगेया नायनो मोजां दोनदाव माने बिदिबा नोंसिनि गामिसिम नङासै रोन्दाव नङाब्ला नाथाय ना जाम्बा माबि जेबो नङा ओरैनोसो होनदों आङो नंमारगौ आरो नंगौलै नंथारगौ बेसा बिफा गैला बिमा रान्दि आरो बिनानाव सासेल'थारसै सुदेमनिसिम आं माबा मोनसे खामानि थिनगौमोन रोन्दाव नों हायोब्ला बेनोथ'लै जोंना माहाजोना मिथिब्ला गब्लं गैयाब्ला दैखरनि दैया खुगा मोखांथिंसो गफिनो नों खोन्थाब्लानो जाबायना बेनोथ' बेबा मा खामानिया जेबो नङा रोन्दाव जोंहा गाबोन कलेजाव मिटिं दङ बिनिनो लेखा सुदेमनोल'है लेखाबोथ' नों हैनो रोन्दाव नों हैयोब्ला आं नोंनो दावदै दैबा रुनानै जाहोगोन नोंगौ रोन्दाव र' बिदिब्ला जाहोआबासोब्रा गिलायलाङोबोला नाथाय माहाजोनखौ
बिदि देन्दों रेन्दोंसो दां Này, Viên Đọc, cái kẹo. माहाजोनब्लाथाय Viên Đọc, हलेबा गोसोआव लाखा सुदेमनि अनगायै लाइजामखौ रावनोबो दाहोखा जाखांबाय आब्रा सुदेम जायाखैलै जोंना अर नाब्रालाय सोर बोरै सोर दे माथो रोंदावसोलाय जिराय आंहा जिरायनो टाइम गैला माबालै र' थाखोराथ' थेमालाय आं थांखु जालै रोंदाव थांखुनानै आसलजोंसो बेनावनो दं आसला मा जाहोनो बुंदोल' आंनो मा जाहोनो बेखौथ' आंनो मानोब्रा बेखौनो नायदों जामालाय आं थांसै दे थांदो सोर मा लिरहरखो जरना अनजालु सुदेम बे गोदो गोसोनि हास्थायनाया जानो हागौ नोंनि थाखाय मोनदा बरादनि फैनाय नाथाय आं मा खालामनो गोसोखौ हाजारबार बुजायदोंमोन नाथाय बियो मानिया नों आंखौ दिमाहा हो सुदेम नों नङाब्ला बे जोनोमाव आंनो रावखौबो नाङा दिनै मुलुगाव आंहा सोरबाफोर दङब्ला बे नोंनि अनगायै रावबो नङा सुदेम रावबो नङा गाबोन आं नोंखौ लोगो हमगोन सुखु दुखुनि बाथ्रा रायज्लायगोन नाथाय नों आंनि साननायखौ बे जेराव फेलें खालामब्ला आं फासि जाना थैगोन सुदेम थैगोन जरना आदाया सोरखौ गाबज्रिदों नङा जेबो जायाखै बिनानाव थगायबायना आदाया थगायाखै बिनानाव बिदिबा ओंखाम जानोसै आदा फैदो खुरबाय नोंसोर जाहैग्रोदो बिनानाव आं दायो जासिगोन उखैनाय मोनाखै दे बिदिबा नों आंनि साननायखौ बे जोनोमाव सुफुङाब्ला आं फासि जाना थैगोन सुदेम थैगोन मा जाहैखो बे रोंदावालाय मानो राव फैदिया बहाथो थांनो होनलांदोंमोन खासेयाव बे रोंदावानो ना आं सिगाङावथ' जेबो बुङाखैलै मानसिखौनोथ' मोसौ खाखांनायनिफ्राय खेनसेबो नुवाखै आं फाग्ला बोरनायखौ दहाय न'थिंसो मोखां जालांनाय नुदोंमोन आं मानसिखौनो दहाय मोनाबिलियाव आंनि सिगाङाव बिमाखौसो लोमजादों होनदोंमोन रोंदावा आवसावा बिदिबा बेवहायनो थांबाय बियो दे फरायदो बिदिब्ला एबा माब्ला फैयो तु थोर मावला थाबायलै दे मावखुदो दे फाग्ला बोरनाया जाब्लासो जाबाय खुरगाबा गाहाम जानोसै ओंखाम खुरनाय समबाथाय बहाबा थांसै जरना मानो गाज्रिबाय थानो मोजां मोनोथाय नोंदि लाइजाम हरगोन आं सिमावबो सानाखैमोन मोदायब्लासो मिथिगौमोन नों मानो बिब्दि होनो होना नंनायखौबो होननांबाय लिरा नंनायखौबो लिरनांबाय लाइजाम नंखायनोथ' होनदों आं नों आंनि जाबाय आं नोंनि थगायब्लासो थगाया जरना
ओरैनो ये अजिब्लाबो गोलैबायलाय ओरैनो फाग्लानिजों गुबुंगासिनो नामा मा थै माबालै खासेयाव मैया न'निफ्राय फैबा सैमा फाग्ला लोगो मोनबोनायावलै सैमा फाग्लाया मा खालामा अबायब्रा जाम्बालाय हाब बिदिथ' फाग्ला जासिगोन नोङो धुत जाब्रा फाग्ला दस्रानो खिथाब्लाबो दलायनो न'ले हो आयो गसाइ नों आंनि साननायखौ माब्ला सुफुंगोन आं सुमुंगोन जौना नोंनो लिरहोदोंना नोंखौ मोनाब्ला
figure. Yeah, no matter. You listen, sir. Don't! Shut it up! नोंनि खाफाला दिनैनिफ्राय गेवबाय Yenge, apa pun जागासिनो दं आराम जादि माउथ थाखानायखाय नेवसिदों नङा बे बिरदावखौ बुंगौब्रा फाग्ला फाग्ला मोजां मोननाय सानखान्थियानो जाया आइथौ नै आंजों माब्लाब्ला रेशमाय Sudah sudah. नोंनि मेट्रिक रिजाल्टआ सेथि जायगायाव Ma, kita apa? Customer bentuk saya. सेथि जायगायाव बिनानाव सेथि जायगायाव आयो बसाय दिनै बिफाया थैयामोनब्ला बेसेबांदि गोजोनगौमोन आइ रिन्दाव मा खालामदों नोङो मा खालामदोंसो होनदोंलै हालु जायखौ दाख्लै आंनो उदैयानो बिदिनोसैमोन खासेवालाय सेरा फाग्लाखौ बायजोआव मानबाय लायाखैलै बियो नायजादो रिन्दाव दाखालिनिया दाख्लैनिफ्राय आमाय स्कुल मावनाया दाख्लै दोम जाफिनसिगोनलै बाब माथो दाउ बिमा दैनो खाथाखौनि बायदि नुथारबायलै आं बिसिनाखौ जानोलाय फाग्ला खाथियावसो मानबाय बोलाय बोला हाबाब
짜루 가나네 짜루 누가 그런다 파글래 고장 고산에 고정을 한번 맛을 들리고 Habab, berendau faglani, sukses masih berapa tahu di jepun kafe ke? ถ้าคุณได้เลยไปถ้าคือ Nai saya nai, berendau faglani sukses ngau tahu di puan nungga saya. อายุชาวกูทัว Galang ahayang. Berendau faglani kan sunan denang. Hasibun semedi sunan denang. เรือนดาวพักแล้วที่มังเรือนเอาละไปเรือนดาวพักแล้วเป็นในคุณจีนังตาไรจะเดือดสุดเอ็ม बुंजोरना नों मा जादों नोंनि गोसोआ दिनै मानो गिलिर बुं ना गोरबोनि दुखुनि थाखोमानाय जिनिसखौ सोरनो सोनो जरना आं नोंनि गुबुन नामा मानो खिन्था नों नङा जरना आं नोंखौ बिब्दि होनाखै बिदिब्ला माथो बारनाय बिबारा जेब्ला मोदोम खोबगोन अब्लानो नोंनि आंनि अनलायनायाव हेंथाया फैगोन जरना बे हेंथाया जेबो नङा सुदेम नङा जरना नों बावलांदो नोंगौ जरना बावलांदो मानोना आंनि गोरिब न'खरखौ नुयोब्ला मा सानगोन मा साना नोंनि आइ आफाया बावलांगोन आं बावनो थिबाय जेब्ला नाथाय बे जिरोआव नङा बै जोनोमावसो बे जिरोआव बावनांगौब्ला आंनो मानसि जिखौनो नाङा नांगौब्ला थैगोन आं नङा जरना बिब्दि नङा आइ लाभ इउ जरना आइ लाभ इउ नों माथो बिदि बुङो ओइ बांबुला मा दा कबिखौ दानखानानै हाथायाव लाना थांदो खोनाबाय आं कलेजाव थांनोसै बेसेनि फाननो हाथायनि बेसेनखौनो खोनासंनानै फानदो बांबुला जागोन दे आरो नै बांबुला जुदि सोरबा फालांगि फैयोब्ला हाथायनि एसे बाङाय बेसेननि सुनानै हरदो खोनाबाय Jai
खायसि मोने मैथा दैयै दिङा बायदि दैमा दैसा सान अखाफोरनि साखि दङ सोलायालां बापारि खासेयाव मालाय सिखा मोजां मोजां सिमा नुग्रा बिसिनाखौ मोनसोमदोंथ' नोंनालाय माबायदि नुयो आंनिखौ मा बुंनो सिख्ला मोजांखौथ' बाब होखा आदोमोरै सिख्लाफ्रानो फैबावा बिदिबा बे दरलायानो फैया बियो आरो दरलायबावसो होनदों नोङो दरलायखौ नुग्रा बिसिनाखौ नागिरदोंसो आङो बिसिनाव थालिर फिथाइ फैजेननाय गारजानानै जियाव दंफैयो उसु दासलै बे बिसिनायानो बसाय गामोनाव दलायखौ जेव जेव नुहे खोलाहा खुलुमनायखौनोथ' रानिसो फैनो नोंनाव खासेयाव मा बिलाय दावदै बिसबां र' बे थांनि दलायानो बेखौ माब्लाबा खेबसे लावसिगोन आं आया कलेजाव थांनोसै समा जाबाय थाब थांदै अब्ला थाब फै दा बेलासियाव लाबार मोनायाव फैलायलायनां दे आयै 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 फिसाफ्रा सफैबायानो औ आयै सफैबाय हाहा जोबा आंथ' मेजिक देखायनाय बायदि मोनथारदोंलै बिनानाव रैसुमैनि फर्मुला खालामनाय राङाबो जेबो सिन्था गैला आयै बेखिनि राङानो थोनानै बाराबावसो हामथारबाय फिसालाय हामथारबाय रैसुमै मा जाखो जोंनि समाजा जोबोद उनफिनना थानाय नङासै
गोनोखोआरि आदबजों गोरोबनानै मावनो रोङियानो जोंनि दाय नङासै रैसुमै? नंगौ गुबुन हारिफ्रा दब्लायसे हायावनो ग्रोम ग्रोम मैगं थाइगंनि बारि बागान नाथाय जोंनि हारिया बेसेबा गुवार हा हुनि बिगोमाब्लाबो बिसि फिसाखौनो फिनो हाहां हायाहां। नंगौ रैसुमै, बेनिखायनो आंथ' सानबाय सानसे समाव बे लामाजोंनो मावनानै समाजनि गेजेराव दिन्थिगोन होननानै। आंबो नोंखौ हेफाजाब होगोन फैलाव। समी समी थ'दे बिदिब्ला थांदिनि। मानो आमाय? मोसौ हखाबायमोनदां नै माबा थाङाबालानो। थांसै आमाय। नै दौथियाव मानसिफ्रा फाग्ला अरहै थाखैबा मा जालायखो? आंनि गान्दुखौ दाउ बिमानि खाथाखौ नुदों नों? हो? दाउदै बुंदों ना? आं माला सोआ फाग्ला गिगां अरहे? सोआखै सोरदों नङा? नै खेबसे सोबाबा नायखा लौथिया। नै आंजों उदै ए फाग्लाना माथो खुगाबो आखाइबो थालायबाय नालाय। आबे सोरनि मोसौलै? दे माथो खोनासोलाय जिरायफै बावहाय। आदा मा? आलासि फैदों। ए माथो नोंथांसोलाय? गोजोनथों नोंथां। गोजोन्थों जिराय। आं बिनानाव सा मोजां खालामनो फैदों नोंथां। फुदुंनायसै आदा। आं खाग्राबारि गामिनि लावदुम माहाजोननि फिसाजा नोंथां। फैनायनि जाहोना जाबाय। दा लोमजादोंसिगोन आदा मोनहा। अ लोंग्रोदो। थारमाने नोंथाङा जे आथिखालनि मुगाजों गोरोबनानै आलुनि आबाद, कफिनि आबाद, माइनि आबाद मावनायफोरखौ नुनानै समाजनि मानसिफ्रा बाख्नायबाय। आदसा नोंथाङा बेफोरखौ मा मा फर्मुलाजों गाहामै आबाद दिहुननो हाखो? नंगौ नोंथां, उवाल गाहेन बान्थिं बान्थिं खारनाया दिनै बर'नि दिनाव फैनो हालिया। नंगौ नंगौ। आदा। जादे। बेनिखायनो दब्लायसे हायावनो सनाथिलि बायदि मावनानै जानो रोंब्लासो जोंनि समाजनि रांखान्थिया गोख्रों जालांगोन। बिनिखायनो नोंथाङा अनोब्ला आंखौ फोरोंहरदो ना? जिरायथ'। बेवहायनो मा मा फर्मुलाजों मावनांगौ गासिबो दंजोबो। हामथारबाय नोंथां, बे नटखौ मोनबाय। नोंथाङा बे फर्मुलाजोंल' मावहैदो। आदसा बिदिब्ला आं थांगोन नामा नोंथां? गोजोन्थों। गोजोन्थों। थादो दे रैसुमै। दे। नंगौ आदा, कलेजावबो जोबोद मोजां फरायसा होननानै बयबो बाख्नायो। हाबे जोंनिखौ न'फोर मोजां मोनब्ला बारो हरदो होनबाय आंनो। खोमाखौनो लाया नोंबो। सोरखौसै? हाथरनाखौ बुंदों आरो मा? मालाय फरायबावो नोआनलाय बिएखौ पास जाब्ला। पास जानो? बे बिए फेल जाब्लानोथ' फेलसो होननानै पास जाबावगोन। बिदिब्लालाय गोसोसै हरो ना मायो? पासाबा जागोन ना जाया बोरै मोनथिबावनो? नंखायनो नों बिनानावखौ बुंबाय आं न'फोर मोजां संब्ला नागिरदो। हाबानि बैसोआबोथ' जाबायना। आदा बाजैमोनहा हरब्लालाय आंनि आखायावनो सासे मोजां सेंग्रा दंखायो। दा नोंस्रासो? बिदिब्लालाय झरनाखौ दिनैनो आलासि जाथावथाव लांफानानै सेंग्राजोंल' देखासुना खालामदो। दे बिदिब्लालाय। आंनिया माब्ला फैया? दहायनो फैदोंमोन आनै, ओंखामबो जाखांबाय। फोजोंना जोंनाव आलासि जायैनि। कलेजनि रिजाल्टआबो मोनथ'वाखै। नोमानैयाबो मोनालांब्ला गिनोबो हागौ। दिनैनो थांफादो आइ। थांसै आदा। थांदो। फाग्ला सिखारनो नामा नों? बेखायनोथ' नों संनाय जायाखैना। मानो? नोंदि होनबाय। बिदिब्ला आं सोरखौ संनो?
수댕코 아하이 마종하자 나이를 이 아니 गथ'आ खोब नम्रथार मालायबादि नङा देग्लाय बिए आनजादबो होखांबावबाय बिदिब्लाथ' हामथारबाय आदै जुगखौ नायनानै हिनजावफोरखौ रोंखा राखाखौ लानांगौ जानानै फैबाय बेनिखायनोथ' फिसा हिनजावफोरखौ न'खरनि खामानि मावनाय दांनाय न'खर फोसाबनाय दानाय लुनाय बे गासैबो खामानिखौ फोरोंनाया बे न'खरनि बिबान आरो बे न'खरनि बिबानखौ रुजुननांगौआ बे न'खरनि हिनजावफोरनिनो दायित्व नंगौ नंगौ आरो आथा दाबो जायाखै सनास्रि आरो झरनानियालाय बहाथो थांखो नोंफालाय नोंसोर हाबा सोङाबालानो मानो बिदि सानखो आनै आं गनायनो हानाय नङा आं दानो हाबा लाया आनै बिमा बिफाया खांबाय बाबाय रोङैखौ फोरोंबाय देरबाय लावबाय बिया बारिनि बैसो जाबाय हाबा होनांगौआ बिमा बिफानि खर'आव नांबाय आरो सोरनावथ' सोंबावनांगौ आनै आंनि गोसोआ गोसो नंला आनै दे आनै आलासिखौ बिदाय हरदो माब्लाबा मोजाङै रायज्लायसिगोन फैदो थां आनै फैदो थां दोनहरदो साया दा नोंसोर फसायोना फसाया नोंसोर जा सानो बेनो जागोनलै आदै आंहाबो बुंनांगौ जेबो गैया आयु बेजों माब्रै मानलांनांगौ जाखो जन्ना हाबा माब्रै जानांगौ सुदेम फैना आं दं आं हानाय नङा जन्ना बेखौनो हाया जायो फैना फैद' नों दा मिन्थ'ना जन्ना झरना आयै नोंसोर बेबायदिनि थाखायसो आंखौ आनैजों आलासि जानो थिनदोंमोन नङासे हा माथो जाखो सेंग्राखौलाय माबायदिथो नुबोखो आं दि दद्रा बुरिनि सुदेमखौसो बेसेबां गोबावनिफ्राय मोजां मोनदोंमोन आयै सुदेम बे दद्रा बुरिनि उमास रान्दिनि फिसाज्ला सुदेम नोङो नोंसोर फाग्ला खासेव गोद्रा गोलाव हिनजावफोरजोंबो गोसो थोजाबसिन थादोंनो बोरायखौ गदो फाग्ला फाग्ला बुङोब्रा नोंनालाय नोंना आंनालाय मासै आंहा दंखायोना सोर दलायलाय दलायखौ मोनगोन आं ओइ जाम्बा आलाबाव दलायनो आं बोसोरै खाजोना होयो आरो मा नोंलाय मा मिथिनोसै मिथियालै नोङो बेबायदिखौ जाम्बा मा खाजिनायसैलाय ओइ जाम्बा पाउदार सिन' गस्ला बायदिसिना नोंलाय मा मिथिनोसै आं मिथिगौ बेखौ जाम्बालाय ओइ खासेव ओंखामखौनो हामथारलालै खान्थाल गोमोन नागिर खान्थाल गोमोन मोनदोंना मोनाखै जानांगौलै र' बिदिबा गाखोना बै गोजौखौ गाखो दे दे हाबाब आगै दनलाय माइसि मोजां नोंलाय सना दैनि गेजेराव फामि बिबार बानाय बादि नुलायथारबाय आं आगै सना हाबाब फावजुफोर माइसि मोजां नोङो आगै दनलाय थांदो आगै सना थांदो माहाजोन लायगोन थांदो आगै दनलाय हाय आगै दनलाय सना थांदो माहाजोन लायगोन थांदो नोंथाङा जे आंनो जेबायदि बोसोन दिन्थिदों बे बोसोना
दलिलाव लिरनाय बायदियै रोखा रोखा जाफुंजोब्बाय नोंथां। नंगौ नंगौ खोब मोजां जादोंथ'। जोंनि समाजनि सोलोंथाइ मोननाय सेंग्रा सिख्लाफ्रा गोनोखोआरि आदब खायदाजों मावोब्ला जोंनि समाजनि गेजेराव रांखान्थिया थारैनो लोरबां जागासिनो। नंगौ नंगौ बर'फ्रा जाय हाखौ बालाबारि हास' होननानै गासिबो आबादानो जाया होनना गारना थांजोब्बाय। दिनै बे हायावनो नायदो गुबुन हारिफ्रा फैनानै बाख्रि फसंफैबाय। बिदिब्लालाय थुदो थांदिनि। दोनलाय अमा आदार फैगोजा नै गाबसाव लायबायसो। माबोरैथो जाखो मोनथिया सेंग्राफ्रा माबादिसोनो फसायबायफा नै मालाय दानो हाबा लाथ'वानो। बेबादि बैसोआव हाबा होआब्ला बबे समावथ' होबावनांगौ जाखो? नोंनो नायल' जाल' फिसा सासेल' होननानै मोजां मोजां गियान होनो नागारै गाज्रि बुद्धिसो होजोब्बाय। सोरबा गावनि फिसाखौ मोजां बुद्धि होनो नागारै गाज्रि बुद्धि होयो नामा? मालाय हनै दद्रागुरिनि सुदेम नामा दे बेखौसो गोसो थैयोनो। सनानि गामलायाव एवनानै दोननाय ना रुखौ केसबारिनि नहा एम्बु सिख्ला दिनै जानो होसोबोदों। बे मोसानि फिसाजोखौ नहा सामावसा बासिना बिमा जानानै सासेल' फिसाखौ बुजायनो हायाब्ला हाजार मालायनि फिसाफोरखौ माबोरै बुजायनो नोंला? दानहरनाया बहा थांदों? आबौआ थांनोसै न'फ्रावबो दङ। थानो आफा दिनै नोङो सोरगोनि सनानि हाथरखि जानानै खेसेबारिनो दैस्लु दावबायनाय बिगुर गैयि ना सान्दाखौ जानो सानदोंबा बेयो सिमाङावबो जाफुंनाय नङा। दालायनि बिबाराबो दा सिरिथों, बे मोसानि खाथियाव बेरे बांग्लिनायाबो दा फैथों। मा रोंदाव? आनैया नागिरदों नोंखौ दा थाब थाङालाबानोलाय। थांनोसै नोंलाय बहा थांनो नागिरदों रोंदाव? आं आइ लोमजानायाव एसे रां हरब्रबनो। नों सुदेमखौ फंसे राव बुंहैनो हागोन? बाब गिलायलाङोलां, फारसेथिं मोसा फारसेथिं सैमा। आया फालियासो गगोरबायब्रा। फैसा लादोंमोनलां गैलालै। आब' ओंखाम खुरबाय फैदो जाहैदो। नोंथां मानोबा उखैनाय मोनाखै लांदो। नों आं जाला ओंख्रि जाहैदो। होननानै खांदोंमोन जों नोंखौ आलो आलो मोथ्रोम हरहोआखै, मोज्लायजो होआखै, दाखोर दाला दावखि गाहोआखैमोन। नों मानो जोंखौ एफाबांमानि दुखु होखो? आंनि गोसोआनो हाबसियै ना सान्दांगाया बिगुर गैया, गलामनि फिसाया आखल गैयानो। बे नेहात बिगुर गैजा रोङै सुदेमनो नोंखौ हरनांगौबा थैबाय होननानै फानद्रा होनायानो साबसिन जागोन। सैमाया दानि ओंखाम बाहागोखौ गावनो सेनानै जाफिननाङो। नोंनि नांनाय नोंनि गांनायखौ सुफुंनो हायाब्ला सुदेमनि अननायाव बबाव दैसानि सुदेम दै बोहैनो? नों सुदेमखौ बावदो फिसा। बे जोनोमावनो बिनि अनगायै आंनि जिउआव रावबो गैया। नों मानो गोजाननि हाजोखौ समान नुहुरदों? निमाहा होदो आयै, बिनि अनगायै आं रावनोबो नङा। नङा फिसा, दावराया माब्लाबाबो दाउखा बोन्दानि महर लानो हाया, बेखौ मिथिखा। आयौ गोसाई मोजां मोना दि माजिया। जिबौआ होसोदों एम्बुखौ। एम्बुआ नाथाय फख्रिनि सुदेम बिखायाव। गांसो जाग्रा एम्फौआ बिबारखौबो दिनै जानो नांगौ। सुदेम नोंखौ मोनोब्ला सैमा मावजिनो राननानै जाहोसिगौ आं।
थिगखौनो होनदों थिगखौनो होनदों गावनि बाहागोखौ सेजाबा मावजियाबो नेरु सैमाबो हरलायो बे सुदेमथारखौनो जरनाया मालाय माब्रै मोजां मोननांगौ जाखोब्रा हिनजावफोरनि मेगन होनदों माखौसो जायखौ खारबाथाय खारबाय नुबायमोन आरो आरो जायखौ अरजाबाथाय अरजाबाय बोखाब्लाबो जाया जरना नोंनि थाखाय आं अरायबो जुजिगोन सना फै नों सिमां मोगथां अरायबो आंजों लोगोआव फिफा माहाजोना सानदोंमोन फिसालाखौ हारसिंल' हनै दा जोंहा बिरदा बाबुआ हिनजाव सासेनि थाखाय लाथिख' Jonna. Abi. Mama siri. Raw gaya Sudem. Berberi dukuku bumi rasa bermain. Jonna, nunggu mana ada? Kermaya mana? Aku orang jatuhnya mana Sudem. Tapi dia orang dia. Beguna mungkin. Nah, mana raha? Ayah pelajar gimana ni lama suhu sudah. Aku dans kira ni aku hona ni rahan kalau mai. Karena nak kita dah sangat dorna, itu senang sini. Ni gap ni nanga, langyo nang naya, kau kau baru pilih pakai. Ye sini babra bo, ye sini dia bersenang sini. Kamu ada meriang ni, kesegono kamu tanah hayam mana ba? Tu betul nak sini. Dorna. Neng kau bawa minum atau? Sudem, neng kau betul nak bangang kau bangang nama sini pun nana. Apa sih? Ibu hari ni saya bang pula. Ayah, nunggu kiam lah. Anglah hal baru itu semua yang nunggu mendai. Mana orang Dubai dengan nama? Manusia ni yang pergi jubra, senu diliang. Nai jadi belah nu show Dubai dengan nama. Anggo nai akhir. Sudah, jadi engkau naik kan sih? Engkau tu cari kan aku le, cari lagi kalau kita jawa. Kornai, ang niunokhan, or niunokhon, or kisan hafta gelabanan, syuring ko menay na. Mersani satu masalah, dan saudara foto sila masuk hawan ni benar, Kornai. Saya itu awak nak perlu nanti antara kerana hawa dan. Apa? Ada, nanti aku barang mental baik. Mudah saja semai. Ada, nama kali mana? Ada ya. Enggak, informasi. Nama aku lain. Sudah ada, semai. Kamu beri dong beri cuma cenda dan sandi. Biarlah, lagu jadi batai, mudah daudan kajem nanggung, dia kopi. Tapi ada ni bujir kan seperti. Iya pak, jual yang kerja. Sudah sudah mengerba ham terbaik. Megang kalam terang kenapa?
न' बेजोंनो हामथारगोन आफा बेजों हामाब्ला बे लावखौ अजाया हारा मुरा मुलि थफ्लाखौनो जिगाब बुंनानै अराव सावगोन आं जौआसै रासै आफा नै एसे लोंबावदो हामबाय आइ हामथारबाय मालायफोरनाव बिसिबांखौ मोनलोंबावासो गालनावबो दङ हजों लोंहोब्लालाय बिसि लोमजाबा लायनाय बांखोनावबो दङ फिसाजो जोनोमबा लायनाय दा फिसाजोआसो देलाय लांबाय मानसिया बिदि जाहैबाय आं थांसै थांदो आफा नाङा जाबाय Ayo, selesai. Hak lagi kamu di selesai mati. Ni yang tu. Nei, tidak jambi. Ông gọi là chúng tôi là những cuộc sát lên toàn xã của được. Đồng bóng jambi. Julat. Rau hak lah benda ni gosla beganang julat sebejang. Ayo, Pagia. Jalan apa ni lah betul nak lagi. Sengkai sini, Pagi dorles iman tu juga. Bekona ibu dia tak ni betul betul. Pokai hodom lang gila nani. Pap nang dulu ni beri macam aku Pagi aku. Roh. ओंखाम जादो फिसा जायाबा देहाया माबोरैथो जादोंहाय आं मिथियायै खोमसि हरनि सनानि अलंबारा हरनि उनाव हर ओंखारबाय थायो नों सुदेमखौ बाव बे हौवानिख्रुइ साबसिन हामसिन मुलुगाव जोबनो थाङा गोसोआ जायखौ हास्थायदों बिनि अनगायै जरना आइ नों मानो बिदि सानो बोसोरसाराव जाय न'खरा खुन्थिसे दख'नाखौनो होनो हागोन कि हाया बे न'खराव नों मा सनानि गोजों हाथरखि नुहुरदों आं जेबो बुंनो रोंला आयै Ayah, aku harus tanya. Dana. Dana yang mana? ओंखाम जालांग्रा जायामोनब्ला मानोथो जायालाबा थांखो Dana ayah, dan bas hubungan. Hei, Bang Bula. Mana? दा नोङो जाखानानै मैगं बारियाव मा मावहैनांगौ मावहैदो आदाखौ आं मानोबा दाखालिनिफ्रायनो गिलिर गोसोयै सिन्था खालामबाय थानाय नुदों मानोथाय दाखालि धोनिराम माहाजोननि दाहोना रोंदावा आंनो बुंदोंसो फिसाजो धरनाखौ सुदेमनो हरा होननायनि जाया जोंहा फाग्लि बादि बिसिनाव उन्दुना दं होननानै बेफोरसो जायाखै नामा सोर जरनासै बे हाब्रुबारि गामिनि धोनिराम माहाजोननि फिसाजोआलाय माथो गोजोन्थों सुदेम गोजोन्थों बिदों नोंसोर मा सानदों नों जायखौ मावदों आंबो बेखौनो सानदों गोथैबारिनि दाउ खावग्रा थाबथियाला जरनाबारिनिफ्राय दाउ नागिरै नागिरै मोसानि खुगायावसो गाब्र'फैबाय बा बे अरनबारियाव इसिबां हिम्मत खोनाबाय खांख्राइनि गुदुङाव जिबौ बायदि हाबनानै दं बेखौथ' नों मिथिया नङा होमब्ला बुं नों सुदे जरनाखौ दिनै आंनि आखायाव हगारगोन ना हगारा बेखौ नों फाग्ला जाबाय नामा नोंगौ आं फाग्ला जाबाय नाथाय गोजौनि लिरनाय नङा बियो सुदेम नोंनि फोथाय खेबस' फावसो बियो गसाइनिसो लिरनाय बिदाव नङा बियो गसाइनि लिरनाय नङा दाहा दं सुदेम आंनि बिखानि रज'नाय गेवलां बिबारखौ गांसो जाग्रा मोसौआ मालाबानो अरस'लांबाय बेनि थाखाय आं नोंनि जिउखौबो लानो राजि Yeah.
मैनि थाखाय थै फलाना मुसाजों हिनजावनि थाखाय थैयो मानसि सुथुरजों जरनाय बुंसा नों मा सानखो ओंखाम जायैयानो साननै सानथाम जाथारबाय सोंबाबो जेबो खिन्थायाबो फिसा सासेल' होननानै एफाग्राब दाव दाव मोनदोंमोन आङो नों मानो एफाग्राब गोसो लाहाखो फिसा खालि आंनि सिगाङाव सुदेमखौ गावनि सिमाङाव फैबाय थायो होननानै बुंदोंमोन आरो जरनाय नों सिखारदोल' फिसा जानाय जायैयाव उननि बाथ्रा जासिगोन माबोरै जाबावनांगौहाय माहाजोन एसेबो मोजाङाव फैथाराखै मोजाङाव फैनो ना बारासिनसो जानो मा खालामबासो मोजाङाव फैबावगोन जाखो बेनोथ'हाय ना बे दद्रागुरिनि लावगा अजाखौ लायनानै नायखा होबासो मा जादों मा बेरदों खिन्थानो हासिगोन नामा बेनोथ' रान्दा मानोमोन नामा थांलायबाय नोंसिनि दद्रागुरि गामिनि लावगा अजाखौ लायनाय र' आमाय बिदिब्ला आं गस्ला गानहैगोन नि आबार लेंहरथारदों होनथार दा दे आमाय थाब बहा थांनो खालाय थांबाय होनदों आं लावगा अजानाव थांगौमोन हा सोर लोमजादों माबा माहाजोननि फिसाजो जरनालै जरनाया मा जादों ना लोमजादों लोमजानोल' दाख्लैनिफ्रायनो ओंखामबो जायाखै दैबो लोङाखै ओरैनो उन्दुसोनानै दङ मा जाग्रामोन नै बेखौ हजों नुनो हरानो बाय नालाय बे दिननिफ्रायनो फरायनायनिफ्रायनो गैयाब्रा फेरायदों बाप जायनोल' थादोलै थांसै आङो ओइ रोंदा रथ' नों लावगा अजानिसिम दा थांसै आंनियाव जरनासिम थांसै बाप जानाय नङा मोसान खाथियाव दाउसाखौ लांदेरबा बिसि एसेल' रागा जोंगोन मोसाया बिहरदों बोरमा लाबोदों दाउसा बाप जानाय नङा जाम्बा आं नोंनो नाथाय मिथिलालाय देख जाम्बा बिसोरो आंखौ सुदेम होननानै सिनायनाय नङा मिथिबाय माबोरै जरना आइ नों मानो फिसा सासेल'नि गोसोआ एफा मानि दुखु होखो जिरायदो बाहायनो हामबाय हामथारबाय फैदो फै जिरायफैदो जिरायला जिरायनायनि सम गैला मानसिया मा जायामोन आरो बबाव दं बेखौल' आंनो खिथादो औ आमाय बेहा मालाय थांफिनथारनांगौनो थारमाने गय बारियाव सासे मानसिया लोमजानायाव फुंनिफ्रायनो होसोबोगासिनो दङ दा मानसिया दाखालिनिफ्रायनो ओंखामबो जायाखै दैबो लोङाखै मा जादों फोरमायाव आंनो दैल' लायदो खुगा सुनो नै दैया आच्छा बेबायदि बेमारा आंनो जेबो नङा हामलानो जाथारबाय फैनाय थनाय फैदो अजाया औ नै बेनो आफाया जेरैखिजाया मोजाङाव लाबोनो नाजाथारनांगोन हामगोन फिसा बे गथ'आ हामगोन नोंसोरो दा गासिबो बाहेराव थांथ'दो आफाया अननानै एसे मोजाङाव लाबोनो नाजाथारनांगोन आफा हामगोन फिसा हामगोन जेबो सिन्था गैया जरना आं सुदेम नों सुदेम औ
औ जरना खोनागोन नों आंनि सुदेम नों आंनि नोंखौ मोनाब्ला आं फैगोन आं दाबो थियाखै जरना मानो जाया लोगोखौ नोंखौलाय माथो खाथियाव मोना ओंखाम जादों जरना गैया बाप गैया नों आंनि थाखाय जेबो दुखु दाख्लाब जरना नाथाय नों आंखौ बावोब्ला आं बावा जरना आं बावा नों थादोलै जरना सम मोनब्ला बिदिनो फैबाय था माब्रै जागोन जाखो आफा हामगोन ना हामा जाखो मानसियाथ' हामबायानो हामबाय आं होनखादोंना नोगोदखा आवसाव गथ'आ माब्रै मोनसनबायबोखो जेबो मोनजालांला मोनलोंलांला आफा नैबे 500 रांखौनो लांसाबदो नाङा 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 खस्थ' मोनबाय आफा नाङा नाङा बेखौनो लांसाबदो लांदो आफा आं नैबे 100 रांखौल' लांनोसै रोंदाव थां फैसा दांनानै थां दे आमाय ओरैनोब्ला अजाफ्रा एसे एसे खायखाखा मा फैलाव जोंहालायनो सानसे समाव रायजोबो दंमोन राजाबो दंमोन जारिमिना जोंनो खोन्थायो नङासै नंगौ फैलाव बिब्दिबा जों बेफोरखौ माबायदि खोमाना लाजोबखो होनबा बुजिस' हाया फैलाव हयथ' जानो हागौ बेफोर बिजोंथानि खाखनाव मोनसेनि उनाव मोनसे गिदिंबायदों समाजाव रांखान्थिनि अबस्थाया गोख्रों नङाब्लाबो जेरावबो जेरैबो दावराव दावसि लाबोयो नङासै रैसुमै नंगौ न'खरा गोख्रों नङाब्ला समाजनि बाथ्राखौ साननो हाया आरो समाजा जौगायाब्ला हादराव दावराव दावसिनि बारा बारगाया थारैनो गाव गावनि न'खरखौ गोग्गोयै दाफुंनायाव बर' आइजोफोरनि बिबाना माबायदिबा जौगाखांगोन होननानै नों सानो रैसुमै बेखौ सानोब्लानो सिगां फैयो सोलोंथाइनि बाथ्रा नंगौ रैसुमै गोदोनि दिन नंलिया फिसाइनि सायावल' बरसा खालामनानै फिसाइ होफैब्ला जानायनि बिसिफ्राबो साननो सोलोंनांसिगोन फिसाइनि हाल साल अबस्थाखौ फिसाइजों समान आगान सुरफानो हायाब्ला गोग्गो न'खर दानायनि बेलायावबो जाफुङा होननानै आं सानो नों थारखौनो बुंदों रैसुमै फैदो फैलाव न'आव थांदिनि आइया जि दानो थाब लिंहरदों थुदो बिदिब्ला जरना आइ नों साननाय हुदाखौ गारदो फिसा नोंनि बिमा बिफाया जानो लोंनो गैयि नङा नोंहा मा जादों जेबो जायाखै आयै जायाखैबालाय मानोथो सा गैया स्रि गैया गोम गोमा आं मानोबा रंजानोनो गोसो जाया आयै हा बिब्दिजों देहाया बोरैथो जानांगौ फिसा ओंखामा जादो फिसा नै लाबोबाय आं दोनथ' आयै दा जागोन
जागोन मानो जादिया आदा आं उखैनो मोनाखै रेसि हाब नों ओंखामखौ जाथारदोब्रा सुदेम बेबायदि ओंखाम जाया मा देहाया माबोरै मोजां जानांगौ जाखो आं देहाखौनो बारा मोजां मोनाखै नों जादों आं मिन्थिगौ आदा दिनै हिमालय हाजोनि अन्थाइफ्रा बांग्रिंजों हायाव थरथब गोग्लैनो हमदों नों बिदि दासोंलाय सोंनाय ओइ देवानि हामा जाखोब्रा नों मोनसे खामानि मावनो हागोनथ' हा देवानि मानसि हा खामानि मावनो हायो माथो जाहोन दं हाथारगोनथ' बुंलुना नों माथो खामानि बियो बे गब्ला देवानि हायै हागोनब्लाथ' हामथारबाय नों बे आब्रुबारि गामिनि धोनिराम माहाजोननि न'आव थांनो हागोन ना थारमाने माबा मोनसे लाइसेन्स औ मानि बाथ्राखौ हा हिनजाव सोंनि नामा होनदां औ हा सोरखौ धोनिराम माहाजोननि फिसाजो झरनाखौ बाप दानिया अरसे लोगो नांनानै ओंखाम दोखोन खामफ्लंनो हासिगोन हा नोङो अन्थाइबारि गामिनि आवलि माहाजोन फिसाला नङा होनलाय औ हा नोंस्रा न'खराव सासेल' नङा होनलाय औ देवानि आं हारसिंल' हा बिदिब्लालाय माथोबाव नों हायोब्ला आं नोंनो 10,000 रां बान्था होगोन देवानि 10,000 रां औ हिनजावखौ लाबोनो हायाथ' एमन नङा हा दंखायोबा हरखाजायो नैबे 10,000 नोंल' खामानिखौ गोख्रैयै दे बेफोरखौ आं दंथारसै खामानि बनलायाल' दे फैफेराखैथ' सिनायाखै फाथि सैमाया मनि फैफेरा मानो आथिं लाबोदोंहाय बेवाइफ्रालाय आदा दे जागोन दे हा देवानि मानसि नोंखौनो नायनो फैदों माबायावलाय बेवाइफोरना मर्निंलाय आदा औ फंबाय औ खामानोबा फैलुबामोन बेवाइफ्रालाय अब्ला देवानिया खामानि गैयाबा ओरैनो फैखाया सावब्लाब्ला बेवाइफोर जादों आदा बया जागोन फंबाय जागोन बिबा मा खामानि बेवाइफोरनाबा हा गब्ला देवानिया बबे खामानिखौथ' थाबायनानै गब्ला देवानि मुं मोनदों हा बेनो मा देवानि मानसिनि खोथा बुजिलायलाङाहाय आङो हा नोंसोरो गोसो दंना गैला बेखौल' बुंदो आरो मेगनजों नुनानैबो माखौ लायनो नै थारमाने नों फंबायनि गथ'खौ अन्थाइबारि गामिनि आवलि माहाजोननि फिसाला बिरदावनो हैनो नंदों आरोमा आङो बेनोथ'लै दाखालि बेबायदिनि सोमोन्दै रायथिनायावनो गथ'आ ओंखाम जाया दै लोङा लोमजालायगोन अह बिदिब्ला उफारो दा दंदेरो बियो बिफांखौ गायस्लायबा एसे एनैया जामब्रिखायो फंबाय बेखौ जेबो सिन्था खालामनांगौ गैया उनाव मालाय गावनो खिलिफिनखागोन गथ'आ हाबा होनो नागिरनायाव ओंखाम जाया दै लोङा थादोंब्ला सानसे थानो बेलाय निश्चय सानसेङा सानसे फिसायजों गोरोबनानै जाफिनथारनांगोन बियो आं मोनब्ला देग्लाय हाबानि बाथ्राखौनो गोसोखांलामोनलै आदा दाखालि अजायाबो होनलांदोंमोन देग्लाय हाबानि बाथ्राखौनो दा गोसोखांथारसै सोर अजा बेलाय हाबा होबानो लोमजानायानो दा नोंसिनि खाफालाव जिबादि बिजामादै उजिगोना आरो गैलायाखौनो होनजासै बेखौनोथ' साननांगौ जादों बोरैब्ला नोंसिनानोथ' जाया दान्दो हनाय मोसौआ दै गांदों ना अर नांदों एसेबो नोजोर होयैया मोसौआ दै गांबाय साननानैनो आगोर गोमानाय मोनबालां आदा बेबादि बिजामादै मोनोब्ला बिनिफ्राय देरसिन मा आगोर नांबावगौलै फंबाय अमा बिहर अमा लाबोगोन मैसो बिहर मैसो लाबोगोन मैदेर बिहर मैदेर लानानै फैगोन दाहोना रुवाथि मावनायखौनो मा जाथ' हा मा बुङो फंबाय बेवहायफोर मा बुङो बुंदो आहा थांनांगौ समाबो जाबाय हा बिदिब्ला फैनायदो आदा नोंहालाय माथो सानो
आंबो बिदिखौनो सानबायहाय हा बिदिब्लालाय गाबोनफोरनो खबरा खबरि खालामसै आं हा थादो बिदिब्लालाय औ आं दाबो थेयाखै सना मानो जाया लोङाखै नोंखौलाय माथो खाथि मोना नोंसिनानोथ' जाया दान्दो हनाय मोसौआ दै गांदों ना अर नांदों एसेबो नोजोर होयैया मोसौआ दै गांबाय थैत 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 I love you, Sudhir. I love you. नों आंखौ बावगोन दा सान सुदेम आं नोंखौ बावनो हाया नांगौब्ला आं आइ आफानि अननायखौ नेवसिनानै खारखोमालांगोन Jona. Nung faynaखौ दुखु मोनबाय सुदेम नों नाथाय आंहा नोंनाव फैनायनि अनगायै जेबो राहा गैलामोन सुदेम Jona. नों खोनाया माला मानो गाबखो बुं जना नोंहा मा जादों नोंनि सेराव फैबाय सुदेम नङाब्ला गाबोनो बिदानि थाखाय लावगा देवानिखौबो मिथिगोन बिदाव सुदेम नोंनो आंनि गोदोनानि बिबार माला जानानै अराय सम थाबाय थादो जना नोङो आरो गाबनो नांला औ जना आं नोंखौ दाख्लैनो बुंखादोंमोन मोजाङै नोजोर हो होननानै खि जाग्रा मोसौआ खि जाखायो बुंसामान खोमा लायाखै नोङो आथिं लाबाय आखाइ लाबाय हां मालाय माबोरै नोजोर होस्लाबनो हायो गोसोनि बेमारखौ डाक्टारा मालाय हमजोबाखैदां गासिबो नोंनि बुद्धिसो जों लाखानाय मानसिखौ आं मा फोरोंदों ओरैनो हाथाव हाया हाबो जाखाया बे बिगुर गैयिनि फिसा सुदोंखौ बे धनिराम माहाजोना बिजामादै लेंना बेखौ बिजामादै लेंनांगौब्ला आंनि गन्थंखौ हास'नानै सैरा दावजिन जाहोगोन आं रन्दाव मानोलाय खासेव हाबा थांदोंलाय दङ आमाय न' सिङाव संनायनि गन्थंआव दिनै बांद्राय बेरि गेरदों लावखायाला बे बांद्रायनो हाबा होनांगौब्ला मासे सैमा थादो आंनि साफा हाबा होगोन नाय हा खबर थाखालायनानै बहा थांनो बेसेबां थालायखौ सोंबायालाय आं ना मोसौफोर गोमादों बाथ्राथ' नंगौलै आदा न'नि मोसौआ न'नि गलि लायाखै थांनाय हरनिफ्राय फिसाया न'आवनो गैया हा मा बुंखो नोङो
बोरै मिथिबावनो आदा मैया रुवाथिफोरनि सिगाङाव बे दद्रागुरि गामिनि अमासि रान्दिगुरिनि फिसाला स्टुडेन्टखौ रायखांबाय थादोंनो दा बेयावसो थांखो ना माखो गान्दानि गङाव मोख्रासो गाखोबाय माथो फंबाय बे नेहाद गलामनि फिसा आवंबा फैनाय सैबा खारनाय बे गरिबफोरनि फिसा स्टुडेन्टजों बोरै हाबा होनो सानखो फंबायालाय बे जानो हाया आदा बे जानो हाथ्रा आं मैयानो होनखादोंना फंबाय उफ्रा रोदा दंदेरो होननानै दान्दायाव होनाय मोसौआ गब्ला ओरैनो फेखायखायो दिनै माथो मोसानि गलियाव सैमासो थ्रोब हाबखो हा मा खालामबावनो फिसाया दै खालाय गारो बिमा बिफाया गादलिनो हामजा थानाय मोनाखिसै आं हा दालाय बहाय थांनो ओंखारखो बे फिसाखौनो लायनो ओंखारदां आदा नांगौब्ला फिसाया अखुमादायाव दिन्दां फासनानै थैफैथों अब्लाबो आंनि फिसाखौ आं बे बांग्रानो हाबा होआ आं बास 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 बिदिनो जानांगौ बिदिब्ला आं गाबोन समनिफोरनो खबर फैफिननोसै नामा गथ'आसो दंना गैया बेसे जागोन खोथाया बिदिब्ला नोंसोरो दद्रागुरियाव नायग्रोदो जोंबो बिरदाव फिसाखौ लोगो हमनानै जेरैथिंबो नागिरनो थिनहरनोसै बाब बाब जेरै बिरदाव माने बिरदाव लांथारगोन बियो होनबा आदा दे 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 Ayai, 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 apa mesti kau? Aku malah nak lambang sah. Oi, आंनि फिसानो जाबोरो खाफालनि गोमोरनाय सिन्दुर लानानै मोसानि फिसाखौ फिसियोब्ला सामफ्रामबो मै अमा अरनानै लाबोनायखौ सनानि गामलायाव हुनानै जानो सानदों नङासाय मा मारखौ सायनानै हर नङाब्ला नोंनि बे हांसो गग्रा न'खौ हांनानै साफा खालामजोबगोन आङो गथ'आबा बहा थांदों आं बोरै मिथिनो आंनि फिसाखौ दोनखुमादों नङा होमब्ला नों फिसाफोरनि गोरोन्थिखौ निमाहा होदो अगो आं नोंनि खुलुमनायखौ आजावनो आं मोजां नङा ओइ आसा रन्द' नाय मा बे न' गैया माय गैया गैया आंहा दरजानो गैया दरजानाव उरफैनायसो बिदिब्ला बेयावनो दङ बियो ओंखारलामा नोंनो गासिबो बुद्धिखौ होखादों नोंनि गोमोरनाय खाफालनि गोजा सिन्दुर हाथरखिया ओंखारफिननो हागौ नाथाय नेहाद गलाम नोंसारा सुबुंखौ थैजासिम सोमोन्दै लिंनो हानाय नङा आङो मिथिबाय जरना बहा थांदों आं मा बुंबावनो फिसा जरना बिफा थनिरामा जरनाखौ लांनो फैदोंमोन दाबो बबेथिंबा थांबाय बबेथिंबा खालामबाय औ फिसा बबेथिं जानो हागौ बे अरनबारियावनो फालांगि मैया गांसो जागासिनो दं गलानि जेनिफ्राय सानसेथो बारग'नोब्रा बिले नाथाय गोसोआव लाखि जेराव बिबार बारो बाहाय बेरे बामलिमाया थाखायो दा हयथ' जराजों लोगोआव सुदेमबो थाफानो हागौ बेखौ जेरैब्लाबो हमनानै लांनांगौ दिनै
엠부와 디네 이가운이 봤어요. 2등. 리당는 नोंहा दिनै हलाननि आखाइनिफ्राय बारग'नायनि राहा गैया नोंखौदि बेसे मोजां मोनो आं बेखौ आंसो मिथिगौ जरना निमाहा खालाम प्लिज निमाहा दिनै आंनि बिखायाव नों बिसिनाय लाइजामनि बनजारा रोबो रोबो जुजाइनि अर बायदि जोंगासिनो दं बेखौथ' नों मिथिया जरना नों बेफोरखौ मावदों बिदां मोजां मोननाया लेवार बेलाव नङा बोखारनानै गारनो नांगौब्ला आं थैगोन नाथाय आंनि बिखानि बिबारखौ सोरनिबा मन्दिरनि थाखाय सोरजियाखै फै सना नों आंनि खाथियाव Dev! Go! बहा थांजोबखो बिसोरलाय मै नागिरनाया मुसारिसो सन्देरहोदों साला फामहगाना Jorna. Jorna. Sudam!
मोखां बावनो हाया आंबोथ' बावाखै सना मोखां बावनो हाया आंबोथ' बावाखै सना नोंखौ मोनाब्ला आं थैगोन सुदेव आं थैगोन जन्ना सुदेम झरना झरना दसे जिरायदिनि दे नों आंनि थाखाय मानो एसेबां दुखु लानो फैया जन्ना आं सिगाङावनो बुंखादोंना आं जेब्लाबो नोंखौ बावनो हाया
नाथाय आं दि नेहात गोरिब जाना नोंसोरनि न'खरजों बिजायोब्ला मोजां मोननाय गोसोआ बेफोरखौ बिजों सिनायसोदों आंनि न'खरा जोबोद दुखुथिया जना बेबायदि न'खराव नोङो माबोरै थावरिनो बे संसाराव दुखु दाहानि अनजिमा गैया सुदेम दिनै आं जाय लामाखौ लानानै फैदों बेनो आंनि जिउनि अरायनि थाखाय गोसोदों झरना मा जाखो नों मा सानखो जेबो सानाखै जों बेबायदि सानबेसे हाग्रा बंग्रा थानो हाबावनो सुदेम आंनि थाखायब्ला हाबा लानानै साबसिन जासिनो सुदेम नोंगौ झरना आंबो बेखौनो साबसिन सानबाय नों राजिब्ला आं राजि सुदेम झरना दिनैनिफ्राय आं नोंनि जिउनि अराय लोगो सुदेम झरना खोमसि हरनि सिमाङा दिनै मोगथांनि रोमैदै गाबजों नुजाफैबाय नङासै सुदेम नंगौ झरना आं होनखादोंना बे हेंथाया जेबो नङा नंगौ झरना स्टुडिअ थांदिनि फैदो बे गसाइ सानसे नङा साननै सानथाम जाहैबाय फिसा सुदेमा मा जाहैखो आंथ' सिरि एसेबो थानो सुखुथाराखिसै गाबोन अखा नायब्लानो उदिस लाहैनायथारदो आदाया औ बांबुला नों थांनायथारदो सोरांथारथोंसैल' आनै आयै आयै हनै फैबायानोथ' फैबाय फैबाय बहा बहा सुदेम फिसा आयै आं सफैबाय आयौ गसाइ नों बोर साबस्रि हर दाबा बिहा दाबो सोङाखैथ' र' दाबो सोङाखैना नोंथ' सोरखौथ' नङामोन बिखा खावसेनो थांथारबाय खाम बिदिब्ला आंनि फिसानो हाबलांदोंमा थोसिनो साया माब्लाबानो जाबाय सोङाखै नालाय जायाब्ला जानो बायदि नायोमोन लायदों थादो आं थांसै ओइ खानाया खानाखै गोसोआव गैया नोंहा बावदोंसो सोरखौबा गोसोखाङाखै नोंखौसो थादो थांसै बोरैबा थाब फैखा नोंखौ मावनानै सोरबा गोबाव थानो हायोमोनदां बिब्दि होननानै मिथिखायोमोनब्ला फिसाखौ गोरलैयावनो दावखा सिथ्लानो जाहोहरनो हागौमोन आं दिनै बे नंखाय रानिनि फिसा फिसाखौ आं माबोरैहाय जामारि लेंनांगौ जाखो जाबाय माथो खालामबावनांगौ फिसाइफ्रा उनफ्राव थैयाब्ला न'फ्राव लाबोफिनगोन माथो दङ ओरैनो फिसाया फरायदों आरो फरायदों मावनाङा दांनाङा बिमाफोरनि सायाव मोनजागोन बे फिसायाखि बे रान्दि बुरिनाव मावनानै जानो हागोन मावब्लासो दांब्लासो मोनजालायनायखौ फिसाया जानोबो दानांथों नांगौबा सुदेम बायदि हौवाखौ गारनानै फैफिनथों आइ दोनलाय माने आनै थां बे गोबोरखिया गारि दोनथाङानै नंला लोमजादों नामा जन्ना मानो लोमजोबखो
रुवाथि माथो बेसेबांथो मावनांगौ जाखो गासिनो ओरैनोबा थिनस'निफ्राय लांबाय नों बिब्दि दामुथ' जरना जोंनि न'खरा मावै दाङै जानायनिल' ग्रोब न'खर बेवहाय आं माब्रै रुवाथि लानो हानो उनफ्राव राहाफोर जायोब्ला लानांगौ लागोन आं मा मिथिगौ नोंबो सान जरना जिहेतु आंनि न'खरानो नोंनिबो न'खर दोंसे लामाजों जों जाहाथे अनलायनानै रायजोखौ जालांनो हायो सिखारदो जरना ओइ खासेया मानो नोंसोरथ' गनायनि सम जाबायमोनलै थाफिनगोन ना थाफिनगोन जाखो फालाय बेनोथ'लै हा थाफिनदो होनदाव नोंबो बेनोथ'लै अरलाय आरो लावगियाबो बे बोसोरनि थाखाय थाफिनबावबाय हा नोंसोरबो बिदिब्लालाय आंखौबो थाफिननायखौनो लादोलै मालायफ्रा थायोबा आंखौ थानाय लादोलै आयै आयै हा मा जाखो नोंसिनि थाखाय गस्ला गामा गामा लाबोदों आयै दिनैहाय नैबे आइनि नैबे रैसुमैनि मोजांथार हादर नाय नालाय औ आदा बाजैना नों बाजै दा नैबेलाय गोजोन आं मा लाबोदों नों मा लाबोदों आं मिथियो जेबो गैया नायदो बेसेबां मोजां गस्ला एफाग्राब खम बेसेननि गस्लाखौ गाना आङो जन्ना मालायना बिखौ नांला बांद्रायबाबो बिनिखौ साबसिन गानबावोसो नों बेबादि गानबा गस्लाया आफा बायना होगोन गांसे गस्लानि बेसेन जाया नांगौबा लांथिखौनो थागोन आङो जन्ना दा बांबुलाया ओंखाम जाखांनानै मैगं बारियाव माइसा दांनो थिनदो आंनि बेखार अफिसाव साख्रि होदा सोंहैनो दख'ना खुन्दुं फरायसा लाफा हा दाखालि दाखांनायालाय आथिं आंखौ सानसै दख'ना थैयो नामा नों देग्लाय बेजोंनो सोलिथ'दो जन्ना नङाब्ला आं माजों बे जिबा गां दख'नाया 15 दिन सोलिनो थोआ आंनो जन्ना आफानि न'आव माथो सानबा गांसे गांब्लाबो दाननै दानसेनि गानखौजोंनो हायालाय नोंनि धोनि न'खरजों आंनि फेर फेर रायजो जानाय न'खरा रुजुजाया जन्ना नों मानो बुजिया गासैबो साननायफोरखौ दोनथ' रायजोखौ जानांसिगोन जन्ना बिदिब्ला आंनि साननानै गासिबो आबाद जाजोबसिगोन बुजिया मानो नों आंखौ फिथाइ होनानै गासिबो अननांगौलाय बे नामा अनगोन नाथाय दानब्लाबो फिथाइयानो गवाब्ला आं बबेनिफ्राय गंग्रा मानसिया बिदि बुङा जन्ना May I come in, sir? Yes. Sir, आं दाखालि नोंथांनि अफिसाव खेरानि खामानिनि आर'ज बिलाइ गारदोंमोन बिनि रादाबफ्रा माबादि दानो जेबो रादाब गैया उनफ्राव खबर लाफै बेसेबांबा मानसिया बिदि बुङा आसि आंखौ सानसै दख'नानै थैयो नामा आफानि न'आव माथो सानफा गांफा गानब्लाबो दानै दानथामजोंबो गानखांजोबनो हायालाय बिदिब्ला आंनि साननाया गासिबो आबो जाजोबसिगोन रैसुमै मा होनदों आनजादाथ' बावला नों माबायदि होगोन गोसोनि बोलोजों हाजासेखौ नाजानोसै नोंलाय आंबो नाजागासिनो रैसुमै आइ आफाया आंखौ जोबोद गोरों गोरा जाजानो लुबैयो रैसुमै बिनि थाखायनो आं आइ आफानि साननायखौ जेब्लायबो सुफुंनो नाजागोन बिमा बिफाया गावनि फिसाखौ जेब्लायबो मोजां जाजानो लुबैयो रैसुमै बिनि थाखायनो आइ आफानि साननाय हनायखौ आङो सुफुंनो हायाब्ला बिनिख्रुइ देरसिन आरो दुखु थानाय नङा आइ आफानाव नों बायदि गोजौ बैसोनि फरायसा बे मुलुगाव गोबां गैया फैलाव आंबो बेबायदि मिजिंखौनो नोंनिफ्राय हास्थायनानै दं नोंबो नाजाथारनांगोन रैसुमै आइ आफाया नोंखौबो अनगोन आइ आफाया जोंना मालायनि बायदि नङा नाजानोसै फैलाव नोंल' आंनि थाखाय थें थें मोननानै गोसोआव दुखु दालासै मोजां मोनलायनायनि गोसोआ सासेनि दुखुआव जेब्लायबो दुखु सासेया
नंगौ फैलाव बेनिखायनो नोंबो बिएखौ पास खालामथारनांगोन रैसुमै बेनिफ्राय सानैजों एमए खौ फरायहैगोन आदा बाजैमोनहासो मा नों बेनि थाखाय खरदासा रैसुमै रां गैयाब्लाबो जोंना आइ आफाया नोंनोबो हरगोन सुदो फैलाव कलेजनि समा जाबाय थांदिनि बावदोंसो सुदो रैसुमै थांदिनि आंहा एग्रिकालसार अफिसाव थांनांगौमोन नाय ओंखामा मोनबाय खामानियानो हास्लाबाखिसै सुदेम फिसा संथ'वाखैमोन आं जनालाय माथो खालामदों लोमजादों खोमा र' आं संहैसै बिदिब्ला साना सानजौबाय ओंखामा मानो संदिया रुवाथिनालाय आङो आरो रुवाथिनि खोथाखौ मानो होनबाय थायो मालायनि फिसा सोरबा ओरैनो थायो बेथन गैयाब्ला सानसेखौनो जिराय मोनला सामफ्रामबो खामानियानो जोबनो बेलासिबासो मावनानै मेलावबो मेंग्लायलाङो थाखा फैसाबो गरसेखौनो दांनो मोना आंनि संसाराव बेबायदिनो सोलिथ'दो होननानै आं नोंखौ बुजायगासिनो दङ जना जेब्ला साख्रि बाख्रिनि खाफाला गेवगोन होमब्ला गासैबो साननायखौनो आङो सुंजोबनो नाजागोन नोंनि खाफाल गेलेनायखौ नायनानै मानसि नांगौ नेनानै थाजायो नामा सुदेम हास्लाबलाय जालांला खामानियाथ' एसेबां उन जाया आइया लोमजादों फैलाव बेनिखायनो न'नि खामानि मावबोनांदों मैयानि आरो दाख्लैनि आनजादफ्रा माबोरै थांखो रैसुमै मोजाङै थांजोबदों फैलाव नोंनालाय आंनाबो मोजाङैनो थांबाय दिनैनि आरो गुबुन गुबुन आयदाफोरखौबो मोजाङै होदो जाहाथे बिएखौ पास खालामनानै एमएआव थांनानै फरायहैनो हायो सुदो थांदिनि समा जाथारनोसै सुदेम फिसा बबेहाय थांखो जरनाय आंनो दै लाबो नोंनि गोसोआ माने एसेबां अन्थाइ जालांखो जना बिनानावनि आनजादा जोबाखै फारसेथिं आइया लोमजादों दै बिदों अर बिदों नोङो मानो नोजोर लायाखै ओंखाम जानाय समा जाबाय बोथिसे ओंखामखौनो संनो मानो मिथियाखै आं दाखालि बुंखादोंमोन ना 22 रोजानि सना मोनाब्ला आं जेबो खामानि मावा होननानै सनानि खोथाखौथ' आं दाख्लैनो बुंखादों 5 रोजाबो दाखालि हरनानै बुंबाय आं 5 रोजाजों जा मोनो बेनो दाखानानै गानजोबो बेखौबो नोङो 5 रोजा नोंजोंलाय मा सना मोननोसै आंलाय खोमानि गुबनानै गन्थंनि होनखाबायना आङो 22 रोजानि जागोन गैयाखै गैया नाङा आंनो जना नों मानो मालायनि सायाव जानाय बायदि बाथ्राखौ होनो नोंनोथ' मिथिगौना आंहा मा दं गोरिब गुन्द्रा होननानै मिथिसेयावबो नों मोजां मोनबाय हाबा जाबाय जालांदिनि संसारखौ मोनसे गोसो मोजाङै मोजां फिसायनि अबस्थाखौ नायनानै फिसायनि गोसोजों गोरोबनानै अनलायनायानो बिसिनि धोरोम नाथाय जों मानो सानफ्रोमबो रांखान्थिनि थाखाय फिसायखौ खर'आव मानो फोनांबाय थायो आंनि थाखायनो आखल दैजा दंलाय थांफिनांगोन जना गोमा सानदों आंनि नांगौखौ सुफुंजोबनो हायाब्लालाय बे नङा माथो आंनि न' दा लामाजों ओंखारबोदों बे लामाजों थांफिनाङो आइया खोथाखौ थाखोसिम गलाम जायाखै जना बिदिब्ला नों रायजानो फैयाखै नामा रायजो जानो लुबैदोंब्ला माथो 22 रोजानि सनाखौनो होनो हायाखै आफानि न'आव थानाय समाव आंनि मोदोमाव 5 रोजानि बांसिन होनाय थायोमोन नोंनावसो जना बोसोरसेयाव नोंनो 25 रोजानि सना होनांगौब्ला हाखौ गासैबो बन्द होआब्ला आंहा जेबो राहा गैया बास बिदिब्ला नोंनि सोमोन्दैखौ खालामनाय सनाखौ गानबो दांगोन नोंबो थांनांगोन जना नोंहा बिबो गैजायै गलानि फिसाथारानो सासे मोसानि फिसाखौ आगाय दिख्लायनो हागोन नायगोन आं नोंखौ दिनैनो हागोन आं नाथाय गोसोआव लाखा नोंनाव फैनांगौबा आफाखौनो हाबा लागोन आङो सुदेम फिसा नों मानो मोसानि फिसाखौ गन्थं हास'ना हरखो थांथों आयै जाय हिनजावा फिसायनि अबस्थाखौ मिथियाबो फिसायजों मिलायनानै अनलायनायखौ लाबोनाखै बेबादि हिनजावा फिसायनि खर'आव अरथिखा हे गसाइ नों मा खालामनो सानखो नों फैबाय हामथारबाय फिसा आरो बे बिगुर गैयिनि हात गलामनि न'आव थांफिननांगौ दरखार गैला जोंहा धोननि आंखाल नङाहाय फिसानिसो आंखाल आं नोंखौ गोदोनो बुंखादोंमोन आइ थार खोथा दिनै नों बिमा बिफानि खोथाबो बारबाय गावबो हाखराव गाब्र'नानै दासो सिखारबोनो रोंबाय थांनाय बाथ्राखौ रायखांनानै फिसानि गोसोआव मानो दुखु होबावो जाजाबाय जाबाय जानानै थांबाय फिसाया जोंना न'आव मोजाङै मोजां सफैफिनबाय नों मावनाङाबो दांनाङाबो आइ मावनो जोंहा दाहोना दं रुवाथिनि खामानि रुवाथि दं जों नोंखौ मावजानोबो लुबैया दांजानोबो लुबैया
नों मा जानो गोसो जा, मा लोंनो गोसो लों, मा गाननो गोसो गान, जों नोंखौ दिनैनिफ्राय रायलाय। बे बिगुर गैयैखौल' नों बावनो नाजादो आइसना। सानावहा लावखि बारियाव थांनांगौ होनना दिनै थांला। ए नङा माथो, दा मोनालाय लांगोनसो। थां थां। थांदो। सुदेम, नोंखौ बे जोनाव बानांगौबा आंनो मानसिनिखौनो नाङा। आगोलनि नुदोंमोन ना 20 रोजानि सना मोनाब्ला आं जेबो खामानि मावा होननानै। जरना आदा बिनानाव नों मानो सानफ्रामबो ओंखाम जाया दै लोङा निसा जिरादजोंल' दिन थांखो आदा? नोंखौ जेबो खर' दाजासै बिनानाव। आदा बम्बाय आदै नों मिथियासैलाय सा माखौ? दिनै हरनिफ्रायनो नोंनि बिसि जरनानि लोमजानाय मा मानसियाबो हामबाय, गथ'आबो हौवासा। हौवासा? हे गसाइ, जोंखौ मिलायनानै जाहोफिनदो। औ हौवासा, गथ'आबो नोंबायदि सख' बख'थारलाय। लाइजाम दंमोनलै। हा लाइजाम? जोंनिबो दं। गैया। गैयानो। एपइन्टमेन्ट लेटार एग्रिकालचार अफिसनिफ्राय। mana mana bung sir? जायखिया थांनोसै। Jangan sir. Mana bung sir? नोंनो दायो बेखौ टाइप खालामजोबदो। गाबोन अखानायब्लानो हेड अफिससिम दैथायहरनोसै। खोनाबाय? Jangan sir. apa senda? Ayun lay, dilay, ayun lay. Lay. Hindi nga. Hindi nga. Apa lay? Yingsa, mai, hanggisa. Halai, besok dia. Ayah, बावदोंसो। गोदाव सोराव Hai. Này là cô, này là lên gì? Đến làm vậy. Manjung lưng ang thì đi vào cào vườn chính bây giờ khổ cả nhà phải अन्थाव बाथौ फिसानि बुंनायखौ इसेबो खोमा होथाला नों दिनैनिफ्राय दालोंसै नुबाय जोंना फिसाया बेसेदि सना आं लोंला फिसा फै आंनि खाथियाव आंनि बिखायाव फै फिसा ओइ फिसा डिउटियाव बिनानाव नों दिनै दा थांसै आदा सासे एग्रिकालचार अफिसार जालायनानैबो नों बिदि जौ लोंनानै थाङोब्ला समाजा नोंखौ मिनिगोन आदा नोंसोर दुखु दाख्लाम बिनानाव आङो सहैब्लानो जाबाय
गेवलां बिबारा माब्लाबानो सिरिलांबाय गोदान बिफाङाव गेवलां बिबारा मालाबानो बारफिनबाय रैसुमै मोसा बोरायनि बिनानावखौ दिनै खाथियालाबो खावनो थियारि नै मोसा बोरायनि दै लोंनो समा जाबाय नोंगौथ' बे सुदेमानो लामाया हगार हगारनो मोसा बोराया दिनै जेसेखियाव बुंदों जरनानि बदलै रैसुमैखौ हरगोन Ada. Belau. Kalam now. 아가리, 새로 당신도. 앞뒤로 좀. Beauty may not be
नोंनाया गासिबो हारिफोरनि नेनानैनो दं रोजे नोंखौ मोननायनि फुं बेलासि दिउलि लांगोनाया ला 지나다시는 지운이 레들이 듬나이로 가들이 무더이 Bởi mãi lương thôi bởi dân hôm nay đi đây mua đây 지나다시는 지운이 레들이 듬나이로 가들이 무더이 Geliroji nenaya gasibe hari pari nenanahin doroje nako manayni fung belasi diuli langanaya Jakung geliroji nenaya gasibe hari pari nenanahin doroje nako manayni fung belasi diuli langanaya la मा मा जाखो रैसोमै आवसाव गथ'आ जेबो जायाखै आयै बावदों सोर बिलाय मालायबा सोर बि मिन्थिया आङो आयै नोंखौ लोगो मोननाय मानसि नङा लाजियाखै बियो मोजां मानसि नङा फिसा नोंखायनो दिनै थागोन आं नाथाय गोसोआव लाखा नोंनाव मोनथिनांगौबा आफाखौनो हाबा लागोन आङो आयै आंनिब्ला बियो जोबोद मोजां मानसि पेन्ट्राया नोंसोर आं रोङालै आंनि आफाखौबो थांदों खोन्थागोन होमबासो आं गासैबो रोंगोन नों बिदि दासान फिसा नोंथाया बुङायै आंनि आफाखौ नांगौ नोंथाया गोजानाव साथि लायदों फिसा माला फैयो आयै आबै माथो दाबो फैया सुटि मोनबानो फैगोन फिसा नोंथाया नोंनो पेन गोदान गस्ला गोदान गासिबो लानानै फैजोबगोन आयै आयै फिसा
जोंनि आब'बायदि जोबोद उनसुला जोंनि आब'याबो गोजानाव साख्रि मावो नों सोर आंखौ सुदेमनि फिसा नोम्फा बैसागि बे जायगायावनो सामफ्रामबो फैबाय फिसा नों आंनि फिसाखौ आलो आलो खांलांदो मावलांदो जोंनि नंखाय जोंनि जारिमिनखौ नों मानो बिदि जाखो गोदो फिसा बुया जादो फैलाव आं जाखाया जन्ना नांला फैफेरा दानिया मा मोनजाबावनो नों नाङा जन्ना आंनो जेबो नाङा आं बिब्दिब्ला बाथ्राया माथो फैलाव नोंसोरनि दुखुआवनो दिनै मुलुगनि सुबुङा बेसेबांबा दुखु जन्ना दिनै आंबो सहायनो हायैयाव नोंसोरनि गावस्रालायनायखौ नुनानै आंबो गोसोआव बेसेबांबा दुखु जन्ना दिनै नोंसोरो बेबायदि गावस्रायालाबानो गोरोबलायनानै नोंगौ फैलाव नोंनि बुंनाय रावा नंगौ नाथाय आं माब्रै आइगोन आंखौ दिनै थागोन आं नाथाय गोसोआव लाखा नोंनाव फैफिननांगौबा आफाखौनो हाबा लागोन आङो बुं जरना नोंसिनि मोजां मोनज्लायनाया दि एसेबां गोथारमोन दिनै बे एसेबां प्रसान्त लैथोमा बायदि गोथौ मोजां मोनज्लायनायखौ मानो थर बाला हामा बायदि सोमजिहोना लाखो सुदेमनि गोसोआ दि बेसेबां गोथार दिनै बे रावखौ आं होनाब्लाबो मुलुगनि मानसिया मिथिखागौ नंगौ फैलाव नंगौ बे आंनिनो गोरोन्थि नंगौ जन्ना दिनै बियो सासे एग्रिकालचारनि अफिसारब्लाबो नोंखौ बावनो हाया मा दिनै सुदेमा नोंखौ अननायनि मेगन मोदै फसरै ओंखाम जाया दै लोङा बेसेबांबा गिदिर बेरामाव गोग्लैसोनानै दङ मा नंगौ जन्ना गासिबो आंनिनो गोरोन्थि फैलाव नाथाय आं माब्रैबा फैलाव माब्रैबा मानसिनि जिउ लामायाव जालांनाय गोरोन्थिया सानसे नङा सानसे उन दाहा लाबोयो बियो नंगौ जन्ना नाथाय बे उन दाहायाव सानस्रिफिन हायाब्ला खैफोदनि सिमाया फैयो नोंसोरो गोरोबफिनदो जन्ना नोंसोरो गोरोबफिनदो बे आं थांदिनि ओइ गथ' नों धोनिराम माहाजोननि फिसौला नङासै नंगौ आं नोंफा लोमजानायखौ हरस्र'नो हायासै आबौ आफाया गोजानावसो साख्रि मावदोंलै दा जाम्बा गथ' नोंफ्रा जोंनि दद्रागुरि गामिनि सुदेमसो आरमा आंखौ सुदेमनि फिसा नोंफा बैसागि बे जायगायावनो सामफ्रामबो फैबाय फिसा
Wahai. Rengsa, nang fैबाय फिसा नों जेराव थायो आं बहाय थागोन आफा नों नोमानि बोसोनखौ लानानै देरदेलांदों फिसा आफा आंनि जिउआ बारा गोलाव गैला फिसा नों नङाब्ला आं ओरैनोसो थाबोनांगौ आफा नोंथ' फिसा थागो नोंसिनि लिबाय थाबाय बि आफा माथो लामायै बोरायथारबायलै आंलाय मालायनि हिनजाव नायै नायै आंहासो गदायासो गोमालाय लांसिगोन नामा दालाय मैखौ सानायजों सियालासो नांदो अब्ला नों मालाबा दिनाव बारग'दोंब्लाबो दिनै आंनि आखाइनिफ्राय बारग'नायनि राहा जेबो गैया माला दंना दाबो नों लाजिबान दाबो माला दंना लेरहायनाय बिबारखौ बेरे सिखिरियाबो नायफिनो 10,000 रांनि बान्थाखौ नोंखौ दिनै होगोन आयौ बिदिसो लावबायसो नामाब्रा नोंसोरलाय आइथौ दासो आंनि साननाया हरै लांखो आयै हाबसोरदो हालाला 수익을 한 거야. 열심히 한 거야. 신랑들 비도 흐름다. 오자. Bukan. जाने खरबाउदो मोसे गावनि खुगायाव हाबखानाय बेदरखौ मालाब्लाबो सावफ्लेफिना आइदै फाग्लि बोरनायाव Vamos, kemana? Guru orang tua dia lagi. Buat apa kau ini?
Hello. No. Bây giờ chúng ada apa lagi bintang? Ya hasil. Oh, sudah. Hello. Ikan ini berkelan anda boleh saja. Nun. Hello. Oğlum yana. Bu işler ham konuşup fırınlanı don kuruluşta. Muhabbetçe. Samba goto. Nempatkan di Dodra Gudi kami ni Jemsharma. Neng mani busun kulanan mi. Kepe lebih bisa. Maka bangsa, sudah kan lagi. Saya Mana bisa? nhưng mà sao có vụ nào khơi Anda kan ini mana? Nampak ada dalam satu lagi deh. Nampak ada berapa deh? Oh berapa? nhưng thua đi chứ apa sakri laya khơi Tentu sah. Nhưng mà thằng đấy, anh chỉ cũng mau tu vậy thôi. mai đến thua đến số Tentu. bây giờ thì là mà ra được chưa đâu anh mình chơi anh apa yang selak tanggun Insan, Insan. Sơn này. Ủa này bà đưa để làm mặt xin chứ là làm bài. Ôi chị. Làm mặt xin. Thế không tu. Làm mặt tiệp. Ô vừa lấy không lử. Đừng xa. Abang Nanti aku parah nanti nggak bisa. apa Sa. Ang nungku. Tidak nungkur ni. Aku aksai sa. Nhìn thằng này, nó phải gửi thôi là cả. Nương nó phải nào vào, họ còn thằng nào nữa này. Zorna. điều gì Abang Dân sân sa. Nung numani online dân thằng này thả đôi sa. nhưng đi đâu không Abang Ang di bunga bla. Maaf lah tu bunga sinana. ada Mijin dong menahan natai sanse. Natai. Anjini santai kau saya. Bawa zam bunda. Mana dengar dah? ada Mana ada ni? Bolehlah. Resmi neng sini ayah ha. ada Bolehlah. Mana? Resmi. ada Neng suruh saja mobil ayah. ada sedang Jornasa, jangan koran siang ni nani, undah ni orang yang kam di jana ni jiu ke mana bayi ni sah. Jorna.
हाजिर गामियाव लाङाब्ला नोंनि गोजोन जिउ लामायाव उन दाहा होनाय जाबाय फिसा आंखौ निमाहा होदो फिसा आंखौ निमाहा होदो लांदो आंखौ निमाहा होदो फिसा आंखौ निमाहा होदो होमबानो जेबो गंसे गोजोन दे नोंसिनि जिउआ मा जानांगौ जालांगोन Phải, đừng cắt sổng. Thằng đi.